खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 9 एप्रिल खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग हालामनि सोरां हान्जानि दैदेननायजों कर'ना भाइरास कभिड-19 नि थाखाय 21 सान लकडाउन होनायाव हालामनि गोबां हाजिरा मावनानै जाग्राफोरा हालाय-हाफाय जानायखौ नुनानै सोरां हान्जाया गोरिब सुबुंफोरखौ मदद होदों। सानसे हाजिरा मावाबानो गावनि उदैखौ सुफुंनो हाया जोबोद हालाय-हाफाय जानायखौ नुनानै गगामुग हालामनि सोरां हान्जाया माइरं, आलु, थाव, दालि बायदि थामथि साननि थाखाय गासै 10 नखरनो अनसुंथाइ होदों। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। जोंनि माने बे बरल'नि ओनसोलाव जेसेखिनि दुखिया मानसिफोर दङ जोंनि बर'नि अनगायैबो सासे सानैखौ जों होलांदो दा जेसे हायो जोंनिफ्राय सोरां हान्जानिफ्राय सहाय खालामदो आरो माने बे संकटनि समाव दै